जाबायदि हावरिया खावरिया जानायखौ जोंखौ बोखांनो नागिरदों बेखौनो जों बिनोनो जों मददखौ जों होगोन खिन्थु बेफोरो मालाबाबो जानो हानाय नङा दिनै जोंबो बर' हारिनि फिसासो बर' हारिजों हारिनो बेबायदि जायोबा जों गुबुन हारिजों मिनिजानाय जागोन प्रमद बर' सार बे सारा गोदोनिफ्राय बुंबोदोंमोन जोंनि बर' बिमाफोरनि थाखाय जों माबा मोनसे खामानि मावगोन दिनै जों मानो बेयाव दाङाबाजि जानांखो बिथांमोनहा जोंखौ दिनैहाय मानो बेहाय एसेबो माबोरै दं होननानै जोंखौ मानो सोंफैदिया नायनाय नङा जोंखौ जाय अनसुंथाइ होगोन जों बेजोंसो थागोन रायजोफोर जागोन ना जाया डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जे गोबोरखि होननाय जायगायाव आरोखि बियो सान्तिपुर पिअनि आन्दाराव गोलैयो नामा ना खुंग्रिंनियाव गोलैयो आं बेखौ एक्सुवेलि बारा हमनो हाला सान्तिपुरनियावनो गोलैयो खोमा ओमफ्राय थानायाथ' रुनिखाथा दा बेनि सिङाव जानाय जे रनजित बसुमतारी सारनि जे बेनि समस्थियावनो रायजो राजानि हानि थाखाय बेकार हाखौ दाबो बानायना होनो हायाखै मानो बेकाराव दोनदों माखासे वाइल्ड लाइफ हाबनाय माखासे वाइल्ड लाइफ हाबै मोनसे एरियायाव 800 बिगा होनांगौ नाथाय गासै बैसोर रायजो राजाफ्रा बिगानै हगारबाय बिदिखौ नायलांगोन रायजो हालामावनो बे गोबोरखि हालामावनो जोङो दिनै संसार जानो होननानै फैबाय दिनै जोङो बे मोनथायखौ मोननांगौ जोङो दिनैसो बे साननैसोनि गेजेराव जों वालिबनि खोथाखौ जों बेखौ रायजो राजानिसिम जों मानिनो हाया जों जेरै सिगाङाव एफआरसि दङमोन बे एफआरसिनो दिनै थानांगौ आरो खौसे जेरै मावलांदोंमोन जेरै खस्थ' खालामफादोंमोन दिनै फैजेननाय गाजेननाय थाजेननायनिफ्राय दिनै आं मावबोफानो मोनदों नायबोफादोंमोनबो दिनै माखासे समाव जोङो सरखारनि मानसिफ्रा बेयाव थानो मोना होननानै जोंखौहाय सोरखौबा हौवाफोरखौ बुलायलांदों जोंनि हौवायाबो बुजादों दा बे समावहाय जोङो बेखौ गियालासिनो जोङो दिनै थानानै सौसिबोबाय जों इसिबां बोसोर जाबाय दिनैहाय 25 बोसोरसिम जोङो जानो थांगासिनो दङ दा बिनि थाखायनो जों आगारनो हाया दा नैबे मोनसे खोथाखौ आं बुंबावनो सानदों जोंहा गोजौनि सरखारा दानि जिथु सोलिबाय थानाय सरखार दिनै बिथांमोनहा नैबे मास मोनसेनि गेजेराव जुदि जोंनि गोरबो हालामाव जुदि जोंखौ न्याय होफैयोबा बा जोंखौ अनसुंथाइ होफैयोबा जोंनि जिथु जानांगौ खामानि बे खामानिखौ दिनै अननानै जुदि जोंनो मावनानै होफैबा जोङो बे बिथांमोनजोंनो दासिमबो सापर्ट दङ दिनै जोंनि गोरबो हालामाव मोनसे खोथाया जाहैबाय फारसेथिं वालिब हाबनाय फारसेथिं वालिब हाबि नै बिनि खोथा लानानै जोंनि पाब्लिकआ दिनै बुजिलायियाव दिनै दाङाबाजि जाबाय दिनै बे दाङाबाजिखौ आंनि साननायाव जानो मोनामोन आरो जानो नाङामोन जोङो सानदों सिगाङावहाय जयैनो खौसे मावनानै जोङो मोजाङै मोजां थालांनानै जोङो बिनि गोजोन संसारखौ जों लाबोगोन होननानै जोंनि दैदेनगिरिफ्राबो खोथा होखानाय दङमोन दिनै खुनु बेहाय खावमा खावसा जानायनि बाथ्रा गैया बेयाव दा बेखौ आं खावलायनो सानदों दानि जिथु जोंजों पाब्लिकजों पाब्लिक दिनैहाय गामि मोनब्रैया दिनै जोंनिया वालिब हाबाखै होननानै दिनै सरखारनि मानसिखौ लिंहरनानै हा सुदों बेबो बिथांमोननिसिम बन्द जानांगौ नङाबा दिनैहाय जोंनि बे संसार जानायाव गुबुंले सोमजिबाय थागोन बिथांमोननिसिमबो आं खावलायदों बिथांमोनहाबो मोनसे कुइसन जुदि नोंसिनिफ्राय दा बिटिसि इलेक्सना खाथियाव बिटिसि इलेक्सन खाथियाव जुदि भट ग्रहण समाव जुदि सरकारा जेबो एक्सन लाया बा नोंसिनि मेन इस्युआनो जाहैबाय हानि खामानिखौ जुदि मावाब्ला नोंथांमोना भट होनांगौ सोरजोंबा सोलायगोन नामा जाय बिथांमोना जोंनि अनसुंथाइखौ होफैगोन बेजोंसो जों थागोन सारमोन बेहाय जोङो खुनु नायनाय नङा जोंखौ जाय अनसुंथाइ होगोन जों बेजोंसो थागोन रायजोफोर जागोन ना जाया दा बेखिनि खोथाखौ आङो गले गले सानबाय थादों जोंखौ जेरैबायदि अननानै दिनै बर्डार होदों जोंनि बर्डारा दिनैहाय बै बिटिसि समावहाय जोंनो बर्डार होबोखानाय दङ बे बर्डारनिफ्राय जागोन होननानै बिथांमोननिफ्राय खोथा मोनखानाय दङ दिनैहाय जानोसै लागायावसो जोंनि पाब्लिक मानसिफ्राबो वालिब हाबनाय आरो वालिब हाबि खालामनायाव जों बेयाव गोजोननाय मोनाखै बिथांमोनखौ जोङो दिनैसिमबो खावलायदों जोंजों ज' जाफिननानै मोजां रायलायनांगौ आरो बेबायदि मालाबाबो दाङाबाजि जानो मोना मैयानि समाव समायसाखौ सोर लाबोखो बे बिथांमोनहानो हा सुनो सरखारनि मानसिखौ लेंहरग्रोनानै जोंनि माखासे पाब्लिकफ्रा नुनानै बुंदों जों समान समान थाखा फैसा हरदोंमोन
बे जों दिनैहाय बिखानि थैखौ दै खालामनानै थाखा फैसा थाइसेबाबो थाइनैबाबो जों हरदोंमोन बिहाया मानो आलदा जुदा जानो मोनखो होननानै जोंनि माखासे समाजनि मानसिया ओंखारबोनाय जादों। ओंखारबोनायावहाय बेबायदिनो दाङाबाजिया जालायनो मोनबाय। दाङाबाजि जालायनायनि गेजेराव मैयाहाय समादान खालामबाय दसे समादान खालामनायनि गेजेरजों बुंलायलायनाय जाबाय बिथांमोनहाबो गाबोन ज' जानांगौ जोंबो ज' जानांगौ बिनि गेजेराव जों रायलायलायनानै समायसाखौ समादान खालामगोन। दिनैया जों मा खोनानो मोनबावबाय आं एसे सिगाङाव सफैयाखै बे बुलायलायनाय समाव दिनैया बिसिनिया जमा दंखायो बे जमानि गेजेराव हयथ' जोंनियाबो मिटिं जासिगोन खोमा होननानै बे फिल्डआव जमा जालायनाय हिसाबै थांदोंमोन। बे थांनायनि गेजेराव गावसोरा उन सिगां मा खोथा बुंलायनाय जाखो बिनि गेजेराव दाङाबाजि जादों होननानै खोनानो मोनदों। खिन्थु बेफोरो मालाबाबो जानो हानाय नङा। दिनै जोंबो बर' हारिनि फिसासो बर' हारिजों हारिनो बेबायदि जायोबा जों गुबुन हारिजों मिनिजानाय जागोन। जोंनि संसारखौ मालाबाबो दिनै ओरैनोबाबो जोंनि मानसिफोरखौ एसेबाबो दिनैहाय जोङो नोजोर होजाखानाय होननानै जोङो मिथिनो मोनगौ। बिनि थाखायनो बर' हारिखौ आं बुंदों बयबो खौसे जा। गोदोनि समाव जोंहा बुंदोंमोन जाय दा सरखार दाजानाय प्रमद बर' सार बे सारा गोदोनिफ्राय बुंबोदोंमोन जोंनि बर' बिमाफोरनि थाखाय जों माबा मोनसे खामानि मावगोन। दिनै जों मानो बेयाव दाङाबाजि जानांखो बिथांमोनहा जोंखौ दिनैहाय मानो बेहाय एसेबो माबोरै दं होननानै जोंखौ मानो सोंफैदिया। दा बिनि गेजेरावनो जोङो बिथांमोनहा दाबो जुदि जोंखौ सोंफैयोबा जोंखौ समायसाखौ समादान खालामनो हायोबा जों बिथांमोनखौ दाबो सापर्ट होगोन आं बेखिनि बुङो। आरो जुदि बिथांमोना जोंखौ नायफैयालासिनो जुदि दस्रा सरखार बा दस्रा अन्न दानि इलेक्सनाव पार्टिया जुदि फैनानै जोंखौ अनसायफैयोबा बेजोंबो जों थागोन। दा रायजोफ्रा बेखौ गोसोआव ला जुदि जोंखौ अनोबा जों बे दानि रलिं सरखारजोंनो जों दङ। जुदि गैयाबा जुदि दस्रा पार्टि फैबा जों बेजोंबो थागोन। रायजोफ्रा थागोन ना थाया बेखौल' माने जोङो बेफोरबायदि जोङो सोंनो होननानै जों फैदोंमोन। बेयावनो जोङो गोबांथार बेफोरबायदि दाङाबाजि जानांगौ जाबाय। दिनै बेफोरबायदि जानानै जोंनो दिनै बेफोरबायदि आरोबाव बेफोरबायदि मियानि जानायनि जाथायनिखौ लानानैनो दिनै जोङो मिलायलायनो होननानै जोङो दिनै बेफोरबायदि जों मिथिंफोर जों मियानि समाव रायलायलायनानै दिनै जों रायलायलायनो होननानै जोङो सानदोंमोन। दिनै बे साननायनि गेजेरजोंनो दिनै गोबांथार दिनै बेफोरबायदि जोंहा जानांगौ सम्भावना गैयामोन। दिनै बेफोरबायदि दिनै जोङो मिलायलायनो होननानै ज' जों जालायलायबाय। ओमफ्राय जों ओरैजायनि मा बिसय जोङो बाथ्राफोर दानानै दङ जों बेखौ जों मिथियामोन। ओमफ्राय जोङो जेब्ला जों मिथिंखौ जोङो जालायनोसै होननानै जों ओरैनि दल ओरैनि दल ज' जालायनानै जों रायलायलायनोसै सावरायलायनोसै होननानै जों मिलायनानै जोङो फैदोंमोन। ओमफ्राय दाना फैनायनि गेजेरजों दिनै जों सासे सानै जोङो बैयाव बिसोरनि ज' जानायाव जों थांगोरबा दिनै बेफोरबायदि बाथ्रा बुंलायनायावनो दिनै बुलायलायनाय सुलायलायनाय जाबाय। जों बिथिंफोरखौबो जों बिजिरनानै जों रायलायनो मोनाखिसै। बेफोरबायदि जाबाय गोबां दिनै बुग्लिलायनाय सुग्लिलायनाय बेफोरबायदि जाबाय। बोराय बुरि बेफोर अबस्थाफोरखौनो जों बुलायलायबाय। दिनै मोनसेबो दिनै बाथ्राफोरखौनो जों रायलायनो मोनाखिसै। दिनै बिदिनि गेजेरजों थैनायजों समान दिनै जाबाय आरोखि। ओमफ्राय दाना जों सानदों गोबांथार जोंहा दिनै दुखिया हावरिया हिसाबै जोङो दिनै गोबां जोंहा दिनै थाखाफोर जोङो इसेबां जों खांनानै जों हरबाय। दिनै हरनायनि गेजेरजों जोंहा दुखु दङ। जोंहा मोननांगौनि मोन्थाय दं। जोंबो दिनै जोंहा बर' रायजोआव थानाय जों बर' रायजोआव थानानै जोङो बेफोरबायदि जोङो दिनै अननायजोंनो जोङो भट फोराना जोङो दिनै देरहाहोबोदोंमोन। दिनै जोंखौ दिनै मानोथो जोंखौ अननो गोसो गैला। ओमफ्राय बिनि गेजेरजोंनो जोङो सानदों दिनै बेफोरबायदि दिनै बै समावहाय दिनै बेफोरबायदि हाजिबि सुफैदोंमोन। सुफैनाय बेलायाव होनदों दिनै नैबे बर्डारनिफ्राय ओरैजाय होनाय जासिगोन होननानै बेबायदि बुंदोंमोन। दाना बेबायदि बुंनायाव जोङो गोसोआ गोजोन मोनदोंमोन। दिनै बिनि गेजेरजों जोंहा दिनै बेफोरबायदि दिनै आलादा बिनिफ्राय जोङो ओरैजाय खेबस' जानानै जोंहा दोनजाबाय। दिनै जोंहा बिराद दुखु मोनबाय। जोंहा गोबां दिनै खांजेननायनिफ्राय फैजेननायनिफ्राय जों थाखाखौ जों हरबाय। जों थाइसे थाइनैबाबो जोङो दिनै हाजिरा मावनानैबाबो जों दिनै बुथुमनानै जों हरबाय। दिनै बेनि गेजेरजों दिनै गोबांथार जोंखौ दुखु बेफोरबायदि जोंखौ जाय मानसिया दिनै जोंनि बेफोरबायदि हावरिया खावरिया जानायखौ जोंखौ बोखांनो नागिरदों बेखौनो जों बेनोनो जों मददखौ जों होगोन। गोबाव बोसोर बेयाव संसार जाबोबाय जाबाय। गावसोर जेरैबायदि जों बियो जों बेखौनो जों खांनानै हरो। जोङो बाय थानाय जे बिटिसि बिसायख'थि बे बिटिसि बिसायख'थि जाहांआवनो रनजित बसुमतारी जे सारा रायजो राजानि थाखाय गोबां दुखु खस्थ' होदों। रायजो राजाखौ भुगिहोनांदों। दा मोनसे एफआरसियावनो बियो मोननै सेक्सन बोखावदों। वाइल्ड लाइफ हाबैखौ नोंसोरनो सार्टिफिकेट होनाय जासिगोन बाव असम्भब ना
दा सरकारानो जोबहांसै बा सरकार जोबहां सप्तासेयाव मा खामानि मावनो हागोन बेनि साइडनि एरियानि बेनि खाथियाव सोर दं सानजा सोर दं सोनाबहा सोर दं बेफोरखौ हानि थिग खालामनाय जे दाख्लै सुनो फैबा बे सुनो फैनायाव माखासे सुखांखाबाय अलरेडि सुखांबाबो माखासे वाइल्ड लाइफ जे हाबै रायजो राजाफोर बै हाबै रायजो राजाखौ सुफिननानै सार्टिफिकेट होनोसै बेबायदि सम्भाबना नोंसिनिखौ लाग्रोनानै जुदि बैसोर वाइल्ड लाइफ जे हाबजानायफोरखौ होबाय होआबा होनोसै बेबायदि सम्भाबना होननानै रायजो राजाफ्रा फोरमायदों। अब्ला फैबाय थानाय जे बिटिसि बिसायख'थियाव जे इउपिपिएल दला माब्रै रायजोनि थाखाय खामानि मावगोन दानो रायजोफ्रा गिखानानै दंखासै अब्ला रायजोनि थाखाय मा खामानि मावगोन जे रन्जित बसुमतारी सारा बिदिबा दा इउपिपिएलआ जेननो थाङाखै नङासै ना अब्ला रायजोफोर अब्ला साननो नाजादो फैबाय थानाय जे बिटिसि बिसायख'थियाव जे प्रमद बर' सारा प्रमद बर' सार दैदेननाय जे इउपिपिएल राजखान्थिया रायजो राजाजों जोगार जानो रोखासै ना अब्ला जोंनि माखासे आइ आफा जे सोरबा बैबायदि कार्बि आलंफ्राव मालायनि जायगाफ्राव बैनांनानै थानाय बा सोरबा डिमापुरफ्राव बा गुवाहाटियाव मालायनि जि जोम सुनांनाय बैफोर रायजो राजाफ्रासो बाव थानानै दंफैयो अब्ला बिसोर हाखौ मोनाबा बहा संसार जाहैगोन ना दा आंनि साननायाव रायजोफोर नोंथांमोनहा मा सानो बिसो दा सोरबाया ओरैबायदिनो आरोखि दा 6 बिगाया बिगानै हगारनांगौ 10 बिगाया बिगानै हगारनांगौ अब्ला बर'फ्रा 10 बिगासो मोनबाबो संसारखौ जानो रोंखिया अब्ला 6 बिगाया जुदि बिगानै हगारनांगौबा बिसोर 4 बिगाल' जाखाबाय मा संसार जागोन जेन'बा हारसाफ्रा जानो रोङो जोंनि बर'फ्रा बांसिन जानो रोङा जे आंनि बुंनांगौआ बेनो दा जेसेबांनाखि हाग्राखौ सिफायनानै लाखाबाय बिसोरो 6, 7, 8 बोसोरसिम जाखाबाय ना दा 9 बोसोर 10 बोसोर बेबायदि जाबाय बैफोरबायदि गोबोरखि एरिया गोबोरखि बाजारा बे जेसेबांनाखि बेसेबां गोदानबाव बेफोर फुराना बायदि नुबाय गय खान्थाल जाजोब्बाय दा बेफोरखौ होआलासिनो जेसेबांनाखि लाखाबाय नोंसोर लाखादो लानानै मोनसे सा खोला सानजा सोनाब बेखौ मोनसे बाउन्डारि लामा खोखानाय दं बेखौ बाउन्डारिखौ होदो नोंसोर बेनिफ्राय दालासै जुदि लाबावोबा नोंसोरखौ होखारनाय जागोन आरो मोनखानाय नङा बेफोरबायदि मोनसे प्रतिश्रुति होनानै खोथा बाउन्डारि होनानै दोनदो जे लाखाबाय संसार जाखाबाय बावनो थाथोंसै ना अब्ला बैफोरबायदि जोंनि बर' रायजोखौ बर'आनो जुदि होनांगौब्ला अब्ला माबायदि सम्भाबना जोंनि इयुना जाबोगासिनो दङ ना सोरजोंबासो सोलायजादों जोंनि बिटिसिआ रायजोफोर नोंथांमोना मोजाङै सिन्था खालामदो दे फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव सोर दोलोनो रायजो राजाया होगोन बे रायजो राजायाबो थिग खालामनानै दंखासै अब्ला रायजोफोर नोंथांमोना सोर दोलोनो सोर राजखान्थिखौ सरकाराव लाबोगोन नोंथांमोना निस्सय साननानै दंखायो आरो दे जायफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबाय जाबाय आरो भिडिअनि गेजेरजों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय।